नै जानोसै जोंहा गोदोनि साराय सुराय लाखाजोबना न' खनसेनो जाजोबो नै जा आलासिबो फैदों एरदो मोजां नुदों बे बाबानि हेल' लोगोफोर नै जोंहा कुकिं खालामगासिनो आरोना जोंहा गामिनि आइनो हरनो लोगोफोर बे जोंहा गामिनि आइनि बिनानाव नङा आरोना गामिनि आइ जायो आरोना आइ सोमोन्दो जानाय बेनो हरनो नागिरदों आरोना लोगोफोर नै बेखौ जोङो दायो खागासिनो ओमफ्राय आइया बाजाराव थांग्रोबाय आरोना ओमफ्राय जोङो कुकिंखौ खानानै दोननोसै ओमफ्राय आइयाबो जा बुरजा मैगं लाबोदों आरोना दा देखायगोन जों खाना लाग्रोनि र' कुकिंखौ कुकिं खादों ओमफ्राय हाबसो खाथारदों नंलाला नोंहालाय आयो मा रोखोमनि जाखोलै मानसियालाय मा जादों खादों आरो जादों बेहासो हनै कुकिंखौ दाखोरबारियाव आइया मैगं लाबोदों जोंहा क'क्राझारनि आइ आरोना बियो जोंनि गामियावबो हाबा जाफैनाय बाथाबारियाव हो र' दा नुबा देखायगोन दखानाव थांग्रोदों बियो मैगं होनानै दखानाव थांफिनबाय बाजार खालामनो क'क्राझारनिनो बियो मैगङा क'क्राझारनिनो अ बादामाबो क'क्राझारनिनो ओमफ्राय जोंहा बेखौ हरफिनसै आरोना जोंहाथ' जेबो गैया मैगङा दासान्दि खख्लिंल' दं नालाय खख्लिंखौनो हरसै आरोना अफरखौनो जेबो हरनो हाया जोंहा ओमफ्राय एबाव मा दं औ नै माबा मैदुफुल बिबार मैदुफुल बिबार नै बादामबो नै बेखौ गायगोन बादाम मैगं गोथां न'नि मैगं गोथाङा ओमफ्राय न'आवनो जोंहा सुनु आयौ हाथायाव थांनायानो मा बुस्थु लाबोसोदो वा फिसौजो आरो सिमां मोगथां आबै इंगासिनो उन्दुनाया जा गोबाव रायलायबायना आइ सेन्देला मुजाया खुलाया खुलाय मुजाया वा सेन्देला मोजां जाथारदों थाबायलाय मा थाबायलाय मेथाइ लों मेथाइ जानोसै बाबानि ए मोजां नुदों बे बाबानि रेजेंथारनाय जुथाया नै गेन्द्रा बिदिखौ बायनानै लानांगौ आं बिदिखौनो बायजानो लुगैयो अबेबा थांबा थ्रोब सोनानैलाय गाननो मोजां जायो आइनि बाबानि हा मामिनि गस्लायालाय ओमफ्राय मेथाइखौ मोनसे जानोसै आं जुलाफि जानोसै जोंहा हाय माबा मैसो बेदर होनलाबायबाय मैसो जाग्रानो गस्लायानो थाबबाय नामा सेन्देलबो फानो थाबायनो रोङा नामा थाबायनो रोङा दे थाबायलाय सुनु रोंथाराहाय एफा बुरजा मैगं लाबोथारदों दाउ बेदरजों लाइजों नै सिगां जानायावनो एरदो ओमफ्राय नैबे आब' जों गामिनि आरोना जों चिरांनि बेबो सिंग्रायावनो हाबा जाफैदों आब' ओमफ्राय बरमा बाजाराव फैदोंमोन आरोना ओमफ्राय आङो हाबनो लिंहरदों ओमफ्राय हाबला होनना बुंबाय थादों आरोना न'आव खामानि दं होननानै ओमफ्राय आङो लेंथारबाय आरोना ओमफ्राय साहाबो लोंलांला दासो लोंखांदों होननायखाय आं गयखौनो जानो हागोनथ' होनना बुंबाय थाबाय आरोना ओमफ्राय दायो नायदो जोंहानि आब' जायो आरोना गामिनि जों गामि सिंग्रायाव मोनबोदों बेखौबो बाक्सायाव बबाइलै नैबे खासिनि दखानाव फैथां मायाव होनदोंमोनलाय गुमै अफाय मोनलांदों होनदोंमोनलाय मागुरमारि ए गरेस्वर ए ओइ सनु
Fai. Ajarलालै सयथिबो. नों थांफानोसै र'. सुनु. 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 नों थांफागोन? नो गैलालै हनै थांफानोसैनो. आं फिसाया. नायजाया मोनसेयानो. लाइजों दाउजोंआनो मोनसे जोंना. दैया रानबायानो. थारुनजों अमा बेदरजों माबा थाइगिर अमा बेदर दाउजों लाइजों दे सालादबो दङ नै जानोसै जोंहा गोदोनि साराय सुराय लाखाजों न' खनसेनो जाजोबो नै जालासिबो फैदों नै बे बिब'जोंल' सिथाबखायो आरोना ओंखाम जानाया दे जादो माबायदि जादों गोथाव जानोसै लाजियोनो सानसेया गोखै जादोंना मैद्रुआ दे जादो बाखि गोजौआवसोलाय खेबजाला नै बे अखानायैनि भिडिअ जालायबाय आङो सानसुआव जानो आलु भाजा एवदोंमोन ओमफ्राय फुङाव जानाय मा होनो अमा बिथै एवनाय दंखायोमोन आरोना ओंख्रिया ओमफ्रायो आं दा आलु भाजा एवबाय आरोना जादों पापर सोर होआ मा खालामदों नों सोर होआ पापरखौ आबै होदों हर आं एसे आंखौ अनलायबावा हर आं एसे थेंक इउ थेंक इउ बेलाय गस्लाखौ नायनो एनालाय खानाय दिनै खालायनाय ओइ फारा थाबाय मुला आलु संगासिनो नै ओमफ्राय आदै दहाय फार्स्ट माइ संनायाव भिडिअ लायासै दासो मोननोसैयाव भिडिअ लाबाय एसेनो टमेट' एवनोसैलाय टमेट'खौ हाखानांगौ एवग्रोनि र' टमेट' होनोसै एवग्रोबाय माबा दै होबाय एसे रानबानो जाबाय बेफोराव ओंखाम ओंख्रिया दायो खुरनोसै जानोसै नै अनलाजों आलु मुला नै अनलायाबो ओमफ्राय सयाबिनाबो मोनबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअआनो साननै सानथामनि जमा लानाय जाबाय आरोना स' लोगोफोर बाय बाय